खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिल्लीयाव दोंसे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बेखेवसिगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान 1 मेआव गेदेमा बिथांनि मुङाव लामा बेखेवगोन बेनि थाखाय थागथियारि जादों दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरि मेल हांख्रायनानै 1 मेआव जानो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै बिथांमोनहा फोरमायथिदों दि भारत सरकारनि बानजायनायाव आसाम सरकार आरो बिचार सरकारनि हेफाजाब लोगोसे मिउनिसिपल कर्परेशन अफ दिल्लीनि बानजायनायाव निउ दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोंसे लामाखौ बेखेवनाय जागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै 1 मे 2025आव मोनाबिलि 4 रिंगा समाव गोदान लामाखौ बेखेवगोन दोंसे लामाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बेखेवनायजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौबो बेखेवगोन जायखौ मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवनानै होगोन आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता एमसिडि मेयर प्रमद बर' बिश्वजित दैमारि उरखावगोरा ब्रह्म बिटिआरनि एमपि आरो 1000नि बांसिन आलासिफोरखौ हांख्राय हरनाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआर आरो आसामनिफ्राय 15,000निबो बांसिना भार्चुवेलनि गेजेरजों बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबथेसालियाव जोबजानाय दायनिगिरिया बेलाव गबोनायनि उनावनो सासे आइजोखौ बुथारफैदों खिथेर लानो थाखाय ड्राग्स फाग्ला मुखा बसुमतारिया हबिला बसुमतारिखौ खास्रि बिस्रि बुथारदों जाथाया ओनसोलावनो संखिखांनाय सोमजिहोदों चिरांनि भारत भुटान सीमा रुनिखाथायाव जादों बे जाथाया मिथिनाय बायदिब्ला चिरां बेंटलनि ड्राग्स फाग्ला मुखा बसुमतारिजों जिउ फोजोबजानाय हबिला बसुमतारिनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन बेखौ लानानैनो नखरनिफ्रा पुलिस थानायाव केस होदोंमोन जायनि थाखाय पक्स' आइननि सिङाव दुथांखौ पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन एरेस्ट जानायनि माखासे दाननि उनावनो दुथाङा बेलाव गबोदोंमोन बेनि उनावनो खिथेर लानो थाखाय हबिला बसुमतारिखौ बाथामजों खर'आव बुग्लिनानै बुथारदों दुथाङा जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिदों दायनिगिरि दुथांखौ रायजो राजाफ्रा होसोनानै हमदों बेनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों आइननि सायावबो सोंथि बेरखांदों जाय दुथांखौ जोबथेसालियाव हरनाय जाखादोंमोन बेबायदि दुथांनो बेल होनायनि थाखाय दिनै दाय गैयै सासे सुबुङा दुथांनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों जुदि दायनिगिरि दुथांखौ बेल होआमोनब्ला बेबायदि थैनो गोनां जानाय नङामोन बे आइननि फेलें होनानै थारलायै बुंनो हायो दिनै हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावगोन आर्टस साइन्स कमार्स आरो भकेशनेल स्ट्रिमनि रिजाल्टखौ दिनै फोसावनानै होगोन फुंनि 9 रिंगानिफ्राय हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ मोननो हागोन गासै 3,02,220 फरायसाफोरा हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव जिरायदोंमोन आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ फेब्रुवारि आरो मार्च दानाव हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादखौ खुंदोंमोन दिनै बेनिनो रिजाल्टखौ फोसावगोन होखानाय वेबसाइट आरो मबाइलनि एपआव फरायसाफोरा गाव गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन आरो डिजिटेल मार्कशीटखौबो डाउनलड खालामनो हागोन रल नाम्बार आरो रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होनानैनो फरायसाफोरा गाव गावनि रिजाल्ट आरो डिजिटेल मार्कशीटखौ डाउनलड खालामनो हागोन वेबसाइटफोरा जाहैबाय ahsec.assam.gov.in assamresult.in assamjobalerts.com indiaresults.com schools9.com results.sikha www.iresults.in iresults.net आरो माखासे गासै मोनजिनै वेबसाइटफोरखौ फोसावनानै होदों बेफोर वेबसाइटनि अनगायैबो उपलब्ध एप जायखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हायो बेखौबो नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेनि गेजेरजोंबो रिजाल्टखौ नोंथांमोनहा नायनो हानायजों लोगोसे डिजिटेल मार्कशीटखौ डाउनलड खालामनो हागोन एपनि मुङा जाहैबाय उपलब्ध फरायसाफोरा जुदि गाव मोननाय नाम्बारजों गोजोननाय गैयाब्ला फिन पेपारखौ रिचेक खालामनो गोसो दंब्ला आरो स्केन कपि नांगौब्ला आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि अफिसियेल वेबसाइट ahsec.assam.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन साननैनि उनाव बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोसावदों आसाम सरकारा गेदेर होस्रांनायनि मादाव मोनसे आयेन बेरेखायै थाफैनाय फ्राय 1,000नि बांसिन न' बांफोरखौ सिफायनानै थेर बेथेर खालामदों जेराव फ्राय 2,000 पुलिस आरो 1,000 मिउनिसिपल कर्परेशननि मावथिफोरा जयैनो होस्रांनाय हाबाखौ मावदों बेयाव गं 70 बुलडोजार आरो 200 डाम्पारबो बाहायनाय जादों आरो अपारेशनखौ ड्रननि गेजेरजों नोजोर लाखिनाय जादों गुजरातनि अहमदाबादाव थानाय चान्दला लेकनि साखाथियाव इभिक्शन ड्राइभ जादों
बे ओनसोलनिफ्राय गासै 6,500नि बांसिन आयेन बेरेखा थाफैनायफोरखौ एरेस्टबो खालामनाय जादों। पहेलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनाव आयेन बेरेखायै भारताव थाफैनायफोरखौ नायबिजिरनानै सिनायनाय जादोंमोन। बेनि उनावनो आयेन बेरेखायै थाफैनाय फ्राय 1,000नि बांसिन न'-बांफोरखौ गुजरातनि अहमदाबादाव थानाय चान्दला लेकआव सिफायनाय जादों। बुलडजारजों सिफायबाय थानाय समाव स्टे अर्डारनि थाखाय हाइ कर्टसिमबो पेटिशन फाइल खालामदोंमोन न' सिफायजानाय सुबुंफोरा। नाथाय हाइ कर्टआ न'-बांफोरखौ आयेन बेरेखायै लुनाय जादों, गनायथि लायालासे लुनाय जादों होननानै स्टे अर्डार फोसावाखै। बेनि उनावनो होस्रांनाया आरोबाव गोख्रोंसिन जाबावदों। गासै 1,000नि बांसिन न'-बांफोरखौ बुलडजारजों सिफायनानै थेर-बेथेर खालामदों। रावबो बारग'आखै आरो रावबो बारग'नाय नङा। भारताव थानानै भारतनि सुथुर हादर पाकिस्तानखौ मदद होयोब्ला रावबो बारग'नाय नङा। पहेलगामाव जानाय उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायखौ लानानै सोंखारि जाथाव बिबुंथि होनायनि दायाव हमजानाय धिंनि AIDFनि MLA आमिनुल इस्लामखौ जेलाव दैथायहरनाय जाबाय। पहेलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सोंखारि जाथाव बिबुंथि होनायनि उनाव नगाव पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव 4 साननि जिम्मायाव लादोंमोन। 4 साननि जिम्मायाव लाखांनायनि उनाव कर्टआव बिथांखौ लांदोंमोन। दा कर्टआ जेलाव दैथायहरबाय। पहेलगामाव जानाय उदखारि गाग्लोबनाय जेराव 6 दावबायारिफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो पुलवामा गाग्लोबनाय जेराव 40 CRPF जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेखौ लानानै सोंखारि जाथाव आरो देशद्रहि बिबुंथि होदोंमोन MLA आमिनुल इस्लामा। मिरु सरकार, प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि थाखायनो बेफोर जाथाया जानो मोनबाय थादों होननानै बुंथिदोंमोन आरो जम्मु काश्मीराव गले-गले बेफोरबायदि जाथाय जाबाय थानायाव मिरु सरकारनि आखाइ दं होननानै बिबुंथि होदोंमोन। बेनि उनावनो MLA आमिनुल इस्लामनि हेंथा एफआइआर होनाय जादोंमोन आरो नगाव पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामदोंमोन। दा बिथांखौ जेलाव दैथायहरनाय जाबाय। थै बोहैहोआलासे भारतआ पाकिस्तानखौ गाग्लोबदों। भारतआ इंडास वाटार ट्रिटिखौ बन्द खालामनायनि उनावनो पाकिस्तानाव हालाय-हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों। इंडास दैमानिफ्राय थांनाय दैमाफोर गासै गंस्नि दैमायाव दै थांनाया बन्द जादों, जायनि थाखाय आबादारिफोरनि गेजेराव हालाय-हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों आरो पाकिस्तान सोरखारनि हेंथा गोख्रोङै खुद्रिदों। फारसेथिं भारतनिफ्राय पाकिस्तानाव थांनाय दैखौ भारतआ बन्द खालामदों। बेराफारसेथिं पाकिस्तानाव थाखानाय दैफोरखौ गुबुन फारसे लांनो थाखाय पाकिस्तान सरकारा नाजादोंमोन। बेखौ लानानैनो पाकिस्ताननि रायजो राजाफोरनि गेजेराव अर जोंब्लावनाय, रागा जोंनाय रायजो राजाफ्रा पाकिस्ताननि रैखाथि हान्जानि गारिखौ बुफाय-बुसि खालामनायखौबो समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों। ओजोंहाय जम्मु एन्ड काश्मीराव 48 दावबायारिफोर थांग्रा जायगाखौ बन्द खालामनाय जाबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि बेफोर 48 जायगाफ्राव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जाबावनो हागौ बेनि सन्देह खालामनानै 48 टुरिस्ट प्लेसखौ बे समाव बन्द खालामथ'बाय भारत सरकारा। बोथोरखौ लानानै सांग्रां जा। धुब्री, बङाइगाव, चिरां, कक्राझार, हजाय, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव आरो माखासे जिल्लाफोर गासै 11 जिल्लायाव फैगौ सानथामनि गेजेराव घन्टासेयाव 60 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारगोन। बारहुंखानि अनगायैबो अखा, सारअन्थाइ, मोफ्लामनाय, खोरोमनाय जागोन बेफोरो जिल्लाफ्राव। फैगौ सानथामनि गेजेराव बे बोथोरनि गिख्रंथाव महरखौ नुनो हागौ। बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट आरो अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्मा बिथांमोनखौबो मोननो हागोन। बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव माखासे सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, OCT, ग्ल'कमा इभालुएसन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेल। मख'नो गोनांदि OCT मेसिननि गेजेरजों मेगन सिंनि जेंनाफोरखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशनखौ हमदांनाय जायो, डायबेटिक रेटिनोपैथीखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो, लोगोसेनो ग्ल'कमाखौ नायनाय जायो आरो मेगनाव दुखु मोननायखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो। कम्पिउटार पेक केटारेक्ट सार्जारिबो खालामनाय जायो, जेराव सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे फाहामथाय होनाय जायो आरो खम बेसेनावनो फाहामथाय होनाय जायो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 6900949900
बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन लोगोसे थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।